खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान रेडिअ चेनेलखौ फिन खेबसेबाव बरलायबाय सबबाय मजायाव जे भगवान होननाय महर सोनाफोर दाम गय ब्लग्सखौ फरायनाय लां बेनिफ्राय जायफोर आंनि फंबाय बिनानाव आरो लोगोफोर भिडिअ हगारदों आंबो भिडिअखौ फुरा नायफिननोसै आरो लाइक कमेन्ट खालामनानै गारबोनोसैलाय सोनाफोर ओमफ्राय एसे टाइम नांगोन मानो होनबा आंबो भिडिअ बानायगोन नालायथो ओमफ्राय इडिट खालामनांगोन मानांगोन स' टाइम दिहुननानै फुरा नायजोबगोन आरोना सोनाफोर आङो बेनिफ्राय आंहा मैया बेलासियावहाय भिडिअ हगारनाया मोनसे कमेन्ट फैदों आंना देहायाव एसे नांलायलायदों आरोना दहाय फुङाव मबाइलखौ अन खालामनाय लोगो बे कमेन्टखौ नुदों आङो स' आङो मैया भिडिअ बानायनायावहाय नैबे माख्राबेन नैबे रिलावहाय माख्राबेनजों खानायखौ नुदों मोजाङैनो नायदों भिडिअखौ आं मोजां मोनदों बे कमेन्टखौ मोननानै मोजां मोनदों आंनि भिडिअखौ सिंजोंनो मोजाङै नायदों माथो आंना लोगोआ साननानै स' आङो बे माख्राबेनजोंखौनो साफा खालामग्रोथारसै सनाफोर माने मोख्रिखा जालाखौबो साफा खालामा होननानै बुंदों आरोना स' बाखियाव गैया आंना इसिबां खना खनलाय एखमबा थाफ्लाङो फिसा गोनां साफा खालामनो नालायथो स' बेबो थाफ्लांनो जानो हागौ स' आं बे ग्रिलखौनो साफा खालामनानै देखायग्रोसै आरो सनाफोर मावथिखासो आङो एखमबा एसे गोलति जाखायोना बयजोंबो आरो एखमबा थ' नायलांबाय थादो सोनाफोर आं इन्टारेस्टिं खालामनो कसेस खालामगोन आरोना ब्लग्सखौहाय कमेन्टफोराबो एसे जरुरि ना सोनाफोर गाज्रि कमेन्ट मोनदोंबा गाज्रि मोननो नाङा स' साननानै नाय बे कमेन्टखौ सुद्रायजायोना सुद्रायजाया आरो सुद्रायजायाबा सुद्रायजाया सुद्रायजायोबा सुद्रायदो साफा खालामनाया जरुरिखा नै बेखौनो नुदों बेखौनो साफा नुबाय नायबाथाय मैया नायफिननाया नायदोंबा नायफिनदो सना नोंनि कमेन्टखौ मोननानै एकदम खामानि जाबाय आंहा एकदम साफा खालामथारबाय आं गैखायामोन आंना खना खनलायाव ओमफ्राय बेखिनियाव एसे थाबथानानै दंमोन मानो होनबा ओमफ्राय ओरैहाय बिथांना दाहाय आर्ट क्लासनि एग्जाम दङ आरोना PP1 नि बाबा मोजां लाखिदो सना किप प्रेक्टिस अके माय बेबी अके बिराद खामानि दं आंना मावनो लागासै सनाफोर ओमफ्राय दिनैनि मेन खामानिया सनाफोर आंना बेसो आरोना एकदम गाफुग्रा माबा माबि एकदम कारपेट सोमखावथारदों आरोना सनाफोर आङोहाय जियाहाय एथ'बां ओंखारनाय नङामोन ओमफ्राय आङो मैयाहाय दायपारा थाग थिग जोबदों ओमफ्राय आं दायपार लायाखसै माने दिनै हरसेखौ आङो हासुहोनोसै बहनै होननानै ओमफ्राय गोजांनाय ना उन्दैया बहनबाबो टाइमाव हासुवा गाबोसो बेनिफ्राय मा खालामनो हासुबाय आरो प्लास्टिक बनानै होबाय आङो ना ओमफ्राय माने गरम बोथोरावथ' आङो हासुनो बहनखायोमोन गरम बोथोराव ग्रोब ग्रोब हासुयोमोन आरो बहुत खम हासुयो खननैफोरल'सो हासुयो बेनिफ्राय गोजां बोथोराव खनब्रै गाहाम हासुयो उन्दैफ्रा स' मैयाहाय सोलायनानै होबाय थानांबाय आङो हराव लंपेन्ट ओमफ्राय आरो बनाय खिथाब एकदम सोलाय होनांबाय आरोना सनाफोर मानो होनबा दायपारा गैलामोन आङो लायाखसैबो नालायथ' दिनै लाबोनांसिगोन गोजां बोथोराव होनांगौ जायो उन्दैफ्रा मेगन मोदै जायो ओमफ्राय मा बुंनो जोंफ्राथ' गोदो दायपार ना साइपार खुनु पात्ता गैयामोन दख'ना सुरियाव उन्दुनानै देरनायसो नङा होमबा सनाफोर जोङो खिथाबाव दख'ना सुरियाव ग्लोम गांसे लाबायनो बिमाया दख'ना सुरिखौ बेखौनो सोलाय होबाय थाबाय जाहैदों स' बिदि देरबोनायसो जोंनि समाव गैयामोनबो जों मिथिया बेफोरखौ ओमफ्राय दासो बिफाया गावनो होनखायो माने दायपार गानो होननानै माने उन्दुनायफोरा निनफ्रा फुरा जायोना स' गोजां बोथोराव दायपारानो कन्टिनिउ जाहैबाय आरो सनाफोर आजिखालिनि माथो खालामबावनो बे आंहा मैया दायपार गानहोआखै नालायथ' जिया बाल्थिंसे जानानै थाबाय लंपेन्टआबो सोलायबाय मुजेबो सोलायबाय बनायाबो सोलायबाय सुनानै लागासै सनाफोर आङो जों गोदो गाननो मोनाखै जों गोदो मिन्थियामोन होननानै फिसाफोरखौबो बिदि खालामजायाना जुगजों लोगोसे एसे सोलायनांगौ जाहैयो जोंबोथ' गोदो मबाइल गैयामोन मबाइल फिसाजोंनो लाइन मारिबोबाय ओमफ्राय नै मबाइल गिदिर आखायाव फैबाय स' गथ'फोरनि जुगावबो जोङो सोलायलांबाय थायो जुगानो सोलायबाय नालायथ' सनाफोर माथो खालामबावनो स' दायपार आरो आजिखालि बाहादुरि बिमाफ्राबो सान्थि फिसाफ्राबो सान्थि ओमफ्राय फैसा थोत्स सनाफोर ओमफ्राय बारा लेक्सार जाबाय थाला आंना सान्दुङानो गैया दिनै नै 7था जालायलायबाय एकदम मोलेलेनो कारपेटआथ' पुरा सानब्रै सानबासो लाखासिगोन आरोना बे गाफुग्राफोरखौ आङो सुथ'वामोन बारा मैला गैखायामोन खिन्थु थांनोसैना आङो दिनै आरो गाबोन फरिखा जानानै ओमफ्राय समफोर थांनाय जायोना मायो थांनोसै न'आवहाय ओमफ्राय स' सुनानै गालांसै आरामसे खननानै गालांसै बेफोरखौबो बनानै गालांबा लेथ्रा जायोना आरो फैनानै नोङो लेथ्रायाव गाफैनो बायोना साफ साफाय गाफैनो लुगैयो स' साफ साफाय खालामनानै गालांसै आरोना सनाफोर एसे फारि मैया जेकेट गस्लि सुस्रांबाय ओमफ्राय दिनै नै बेखौ हिन्जावफोरनि खामानिया आरो माथोबाव ग्रोब मावाबा गावनि सायावसो साफा थानाय मा थानाया सोलायबायाथ' माथो होननो बिदिनोसै टाइम दिहुननानै मावनांगौ जाखायो खामानिखौ हाउस वाइफआलाय आरो माथो मावनो रोंबावनो आरो आं माथो देखायनो रोंबावनो सोनाफोर बेफोरखौनो देखायबाय आरोना नायलांबाय थादो इन्ट्रेस्ट लानानै फिसानिफ्राय सुरु खालामसै
सार्फे गिदिरखौ आं बाथरुमाव सुना लानोसै सनाफोर अजन होननानै लाजाया माने दैया बेहाय एसे बांसिन खरा गयो नालाय बेयाव सुना लानोसै आङो गोदोहाय बोरै आं हाबा जायगायावनो अबेबा नेवसि होनायाव अबेबा जायगायाव मोननायाव लानानै फैदों जाहैदों अजनानो लाजाया बै ओरैनो नर्माल एसे फाथ्ला फाथ्ला बग्राया बेबादि नङा ओरैबादि अजन ओमफ्राय बबाथाय गोम थायो आरो अजन नालायथो दा माथो खालामबावनो सनाफोर थांनाय बोसोरावहाय बेस्रा बोराया गाव सुनानै होदोंमोन ओमफ्राय दाथ' बेसेबां नेबावनो मैला जाबायना उन्दैयाबो एखमबा एखमबा हासुफ्रांलायलाङो थ' सुबाय आरोना आङो दा सिङा आंना गुफुर गागा साखासिगोन आरोना सनाफोर ओरैनो दाख्लै नानि डेलिभारि समावहाय जि सुजानाया बेउस खालामनायावहाय बेनो साखाङो अजन होबाथाय दिनैबो आं गखाला उफाय गैया सोनाफोर साफा थानांगोन एकदम लेथ्रा मोनोना दाबो जि गोसोम मैला गबाय एकदम गेन्दे गेन्दे गाग्लिजाबाय थानाय जायो आरो गथ'फोर गाग्लिबाय थानाय बिस्कुट बिस्काट खोलैनाय एखमबा साहा खोलैनाय लामै लामै बेसे दोनो थ' सुबाय आं सोनाफोर सुनानै खननानै गालांसै न'आवबो थांनोसै नालाय जेने थेने सुनानै लागनो हाबाय सनाफोर एसे दै गसराबा आं बैथिं लांनो हाला बैथिंसो लामहैनांगोन नङाबा बेखौ बेहाय लामबा दुरुंफ्रानो जलाजोबगोन आरो दंबावोसो हनै फिसाजो खिनाय आरो आथिं गाफुग्रा एकदम सुखावथारगोन आरोना सनाफोर आङो मेन खामानि आंना दिनै बेनो हा बिदिनो मोनफा मोनफा खामानियावनो बोरायखौ गोसोखांनाय जायो आरोना सनाफोर मानो होनबा थांनाय बोसोराव बिथाङा सुबाय नालाय एबारबो आसामोन आरो ग्रोब जायोबा सुहोनसै होननानै ओमफ्राय गावनो सुगोनबो होनखादोंमोन सुनो नाङाबो होनखादोंमोन आं थांबा सुहैगोन होननानै ओमफ्राय लेथ्रा बुस्थुखौथ' बिदि नेजाबाय थाया बेफोरबायदि खामानिनि थाखायबो नेबाय थानोसै नामा आं बोरायखौ राखावसिसि जानानै सुनो हाया जाहैबाय आङो सुबाय आरोना सनाफोर ओमफ्राय सुनो हायोमोन आंनो सुबाय थायोमोन आगोल समावबोहाय ओमफ्राय खिन्थु नैबे नानिनि डिलिभारिनि उनाव एकदम सिङा बोरैबा साग्रा जाबाय आंना अजन दाख्लैबो बे गाद्दि लामनाया दा बुंसै साननै सानथाम थादों सनाफोर आरो नैबेबो थागोन साननै सानथाम मिन्थिखाबाय आङो बोरैबा जालांबाय आङो नङाबा आंनाव सानाय सुनाय जेबो गैयामोन फिसालानि समावलाय नर्माल जादोंमोन ओमफ्राय फिसाजोनियावनो एकदम हासिनांबायना उदैया गबगोन बिनि थाखायनो बेस्रा बिफाया नाङा दे नों सुनाङा होनोमोन खम्बलफोरखौबो आगोलाव सुखायोमोन आङो न'आव थाबाथ' मटरनि दैजों फ्रा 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 होखायोमोन सुनाया ओमफ्राय दाथ' माथो खालामनो थांनाय बोसोरावबो बिफायाल' सुनाय खम्बलाबो सुवाखै एबार ओरैनो लामै लामैल' जोमबाय मोजाङै दोनखायो नालाय एसे गद्रेज सिङाव सोनानै ओमफ्राय दा माथो खालामबावनो सुनो हाला नालाय आङो सुला आङो ओरैनो जोमनोसै गाव फैबा सुबायसै ओमफ्राय एबार बे आथिं गाफुरखौ सुना लानोसै सनाफोर पटापट पटापट गाफुरा सुहांहांआव नै सानै मानसिया खावब्ला फैबायानो जारलासो बेफोर फैबालाय अबाय सुजाबावनो दैयाव गावसो थांगोन सब बैथिं लामनानै लागोनसै सनाफोर जा अजनखा लाजाखाया ओइ महा जारला ओइहाय बाहेरायावसो लामहैसै सनाफोर मालायनि थिं बेरायाव दा रायजा हरलायलायनाय एसे मोनजानायसो थांथ'लायबाय सनाफोर सुनानै लाग्रोथारनोसै आङो महा जारला गाफुराफोरखौबो हनै वालावनो लामनानै लाखाजोब्बाय आङो ओमफ्राय माखासेयानो लामनांगौ लागा दङ बाल्थिङाव रेडि लामनोसै फारि फारि एकदम फिसाजोनि खिनाय हासुनाय सब सुजोब्बाय बिमा जाबाय नालायथो आरो सुवाबा माथोबाव नङा होमबा गोदोबो जोंनि बिमा बिफायाबो सुदों बयनाबो फारि फारि ना सनाफोर फाला बदलसो बेफोर बुस्थुआ ओमफ्राय मा होनो जेबो मुगैनाय फैया सिख्ला समावहाय जोङो रावनिबो खिनाय हासुनाय दांनो मोनफेराखै माने मा होनो गैयामोन नालाय जोंना न'आवहाय उन्दै गथ' ओमफ्राय फंबाय बिनानावबो देरस्र'जोबनाय बिबैफोर दंमोन मावग्राफोर लायोमोन गोदोनि समावबोहाय स' जोङो आंनि फिसानिखौनो फार्स्ट दांनाय आरोना ओमफ्राय जेबो मुगैनाय फैया सिख्लायाव नै खिबाय उमुगा नानिया बिदि बुङोना मालायनि उन्दैफोरखौहाय स' गावजों बिमा जाबाय टटेलि चेन्ज जाखायो जेबो मुगैनाय फैया ओंखाम जाफुनायावनो खिसिगोन सोलायनानै आखाइ सुगोन आरो जाफिननो हायो जेबो मोना सनाफोर एकदम चेन्ज जाखाथारो आरोना बिमा जाबाय होनबाथाय ओमफ्राय जोंना बिफायाबो जेबो मुगैया आरोना एकदम गावबो सुयोमोन बा थांबाथ' सुनो मोना नालाय गाव थानाय समावहाय सुयोमोन आरोना खिनाय हासुनायखौ गोरलै गोरलै समावहाय ओमफ्राय सनाफोर आंबो जेबो मोना ओमफ्राय मावनांगौखौ जेबो गिया खिन्थु बे सिङानो आंखौ एसे जानानै होबाय आरोना एकदम माने दै सानो हमहांबायानो एसे ख्रेब ख्रेबनो गोजां बोथोर नालाय एसे बांसिन जायो सनाफोर बेल' आंना प्रब्लेमा बे उदै हासिनाय समावहाय उदै हासिनो लागा समावहाय बिजि थुयोना बे सिनस्रियावहाय बेनो आंना प्रब्लेमा आरो बाखि जेबो गैया सोरनाबा सानाय थालाङो सोरनाबा थालाङानो आंना बोरैबा बियो थागारगारबायहाय साबाय थाया ओमफ्राय अजन थिखोबाय थाबा गंनानै मावथाबबाय थाबाथाय सायो आरो सनाफोर बेनोसै आरो बाखि जेबो प्रब्लेम गैला लामनानै लागोनसै आं जिफोरखौ लेक्सार होयै होयै बारा टाइम लाजाया खारग'लांगोन ओरैनो सान्दुं गैखाया दिनैहाय
हागोबाय सनाफोर साथि बाथि लागायनानै लागनो हाबाय गोसो गोजोननाय मोनबाय ओमफ्राय जेने थेने दुगैनानैबो लानो हाबाय आरोना दहाय खुन 7 बाजियावनो जि सुनाय आङो ओमफ्राय लेले लुलु गथ' गोनांनि खामानि सुहोलाङो ओरै आरो बाथाब फैलाय बुरखायहोलां बहुत देरि जाबाय ओमफ्राय आं 9थायानो जालायलायनोसै आरोना हागबाय अब्लाबो ओमफ्राय संनाय खावनाय देखायनो लागा जेबो गैया मिरामिस लाब्रासो सनाफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बे एसे एनै मावनाय दांनायखौ बाथ्राफोरखौ आंनि शेयार खालामनाय फिलिं शेयार खालामनायफोरखौ आंनि प्रब्लेम शेयार खालामनायफोरखौ जायफोरा नायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय सनाफोर ओमफ्राय फंबाय बिनानावमोन लोगोफोर जायफोर भिडिअ गारदों आं नायफिनगोन आं बुंखादों आरो आगोलाव फार्स्टआवबो बुंखादों आङो स' दोनथ'नोसै सनाफोर ओमफ्राय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांदो आरोना ओमफ्राय बेल आइकनखौ थुनानै गालांदोलाय थेंक इउ स' माच